लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय फारि फारि नायलांबाय था जाहाथे बुजिनाय बायदि। जाय बिथांमोना दासिमबो कनस्ट्राक्सन वर्कार वेलफेयार बोर्ड एबा लेबार कार्ड बानायनानै लायाखै बिथांमोना बे भिडिअखौ नाय आरो जाय बिथांमोना कनस्ट्राक्सन वर्कार एबा लेबार कार्ड दं बिथांमोनाबो बे भिडिअखौ नाय। नोंथांमोना बेखौ रेजिस्ट्रेसन खालामनानै लायोबा नोंथांनाव बे कार्ड दङबा नोंथाङा मा बेनिफिट मोनगोन नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ फारि फारि नाय। आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेराव फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना दाननो नाङा नङाबा नोंथांमोना बुजिनाय नङा। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ। नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायलांबाय था आरो लोगोसे जाय बिथांमोना बे कार्डखौ बानायनानै लायाखै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बानायनानै ला। आं नोंथांमोननो बोरै बानायो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन आरो नोंथांमोननो गोनां खोथाफोरखौ आं नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों खोन्थालांबाय थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। बेयो कनस्ट्राक्सन वर्कार वेलफेयार बोर्डनि अफिसियेल वेबसाइट। नोंथांमोना गावसिनि अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो बेबायदि नुखागोन। नोंथांमोना बेयाव नुनो हागोन भेरियास वेलफेयार बेनिफिट्स फर रेजिस्टार्ड कनस्ट्राक्सन वर्कार्स कमिशनारेट अफ लेबार नुखादों। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। बेयावखौ दानिया नोंथांमोना बेयाव रेजिस्ट्रेसन खालामबा मा बेनिफिट मोनगोन। जाय दासिमबो खालामनानै लायाखै बिथांमोना खालामनानै ला। लोगोसे जाय खालामनानै लादों बिथांमोनाबो बेनि सोमोन्दै मोनथिनानै लानाया मोजां। गिबियाव नोंथांमोना बेयाव नुदों डेट बेनिफिट्स। जुदि जाय बिथाङा बे लेबार कार्डखौ बानायबाय एबा कनस्ट्राक्सन वर्काराव रेजिस्ट्रेसन खालामबाय बिथाङा बायसान्सआव माबाफोर जानानै थैबाय अब्ला बिथांनो 50,000सिम होनाय जागोन। नर्माल थैनाय जाय बिथाङा नर्माल थैदों जुदि एक्सिडेन्ट जानानै थैयोबा बिथांनो 3 लाखसिम होगोन। बेखौ जाय बिथाङा बे लेबार कार्ड बानायनायाव नमिनि होदोंमोन बिथांनो बे फैसाखौ सोनानै होगोन। नोंथांमोना जुदि बानायनानै लायाखैबा बानायनानै ला। नोंथांमोना बे फार्स्ट बेनिफिट बियो बेखौ कार्डखौ बानायबा फार्स्ट मोननाय बेनिफिट। जुदि थैयोबा नोंथांमोना 50,000 होगोन नोंथांनो। जुदि नर्माल थैयोबा बेजों लोगोसे एक्सिडेन्ट जानानै थैयोबा नोंथांमोननो 3 लाख नमिनिनो होगोन। दानिया नेक्स्टआव जों 2 नम्बरनिखौ बेयाव 2 नम्बराव दं फिउनारेल एसिस्टेन्ट माने जाय बिथाङा बे रेजिस्ट्रेसन खालामबाय बे बिथाङा थैबाय। थैनायनि उनाव बिथांखौ फबनो नांगौ एबा सावनो नांगौ। बे हिसाबै बे लेबार वेलफेयार एबा कनस्ट्राक्सन वर्कार वेलफेयार बोर्डआ बिथांनो बे गोथै देहाखौ सावनो थाखाय 5,000 होनाय जागोन। नमिनिनो सोनानै होगोन माने बिथांनो होगोन 5,000 बिथांनो बे गोथैखौ सावनो फबनो खरसा हिसाबै 5,000 होगोन। दानिया जों 3निखौ रायलायगोन। बेयाव नोंथांमोना नुदों 3आव केस एवार्ड। बेयाव नोंथांमोना नुदों जाय बिथांमोनहा मेट्रिक एबा ओइचएस मेट्रिक आरो ओइचएसआव 55% आरो 65% आरो 55% एबा 65% लायो बिथांमोननो लेबार अफिसार एबा लेबार वेलफेयार बोर्डआ बिथांमोननो 5,000 4,000 आरो 3,000 होगोन। जुदि नोंथाङा ओइचएसआव 65 मोनदों अब्ला नोंथांनो माने मेट्रिकआव नोंथाङा जुदि 75% मोनदोंबा नोंनो 5,000 केस होनाय जागोन। बेजों लोगोसे जाय बिथाङा 55% मोनदों बिथांमोननो 3,500 होनाय जागोन। बेजों लोगोसे जाय बिथाङा 65% मोनदों बिथांनो 4,000 होनाय जागोन। बेखौ केस होगोन जाय बिथांमोनहा बेयाव लेबार कार्ड दं बिथांनि फिसाजोफोरनो एबा फिसालाफोरनो बेखौ होनाय जागोन। दानिया जों 4 नम्बर बेनिफिटनि सोमोन्दै रायलायगोन। जाय बिथाङा बेयाव नोंथांमोना नुखादों मार्टिनिटि बेनिफिट्स होदों माने नोंथांमोना जाय आइजोआ बे लेबार वेलफेयाराव एबा कनस्ट्राक्सन वर्काराव रेजिस्ट्रेसन खालामनाय बिथाङा जुदि प्रेगनेन्ट जायोबा एबा गथ' गोरलै जोनोम जायोबा बिथांमोना 20,000सिम मोनगोन। बेखौ खालि मोनगोन 2 गथ' जोनोम जानायसिमावल' बे 20,000खौ मोनगोन। बिनि बारा नोंथाङा 2 3 जायोबा बिनि मोननाय नङा। नोंथाङा 2 जोनोम जानायसिबांल' नोंथाङा 20,000 खननै मोनगोन। जुदि सोरबाफोर आइजोआ प्रेगनेन्ट जानाय समाव एबा गथ' गोरलै जानाय समाव 2सिम जोनोम जायोबा नोंथांमोना खननै 20,000 मोनगोन। जाय आइजोफोरा बे लेबार कार्ड दं एबा कनस्ट्राक्सन वर्काराव रेजिस्ट्रेसन खालामनाय दं। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सोमोन्दै रायलायगोन। बेयाव नुदों नोंथांमोना जेनेरेल पेन्सन जाय बिथांमोना लेबार कार्ड दं बिथांमोननो पेन्सनबो होनाय जागोन। बिथांमोना पार मान्थ बिथांमोननो 2,000 सोना होबाय थानाय जागोन। बिथांमोननि बैसोआ जुदि 60 इयार्स कमप्लिट जाबायबा बेजों लोगोसे मोनफ्रोमबो इयार कमप्लिट जानायाव 100 थाखा सोनानै होदेरबाय थाबावगोन। नोंथांमोना जुदि बे लेबार कार्ड दङबा बे कनस्ट्राक्सन वर्काराव कार्ड दङबा नोंथांमोना जुदि 60 इयार जाबायबा नोंथांमोननो पार मान्थ बिनि उनाव पार मान्थ नोंथांमोननो 2,000 सोनानै होबाय थागोन। लेबार वेलफेयारा नोंथांमोननो सोनानै होगोन। दानिया जों नेक्स्ट बेनिफिटनि सोमोन्दै रायलायगोन। बेयाव नोंथांमोना नुदों बेयाव एडभान्स फर पारचेस अफ कनस्ट्राक्सन अफ हाउस। बेयाव नुदों नोंथांमोना जुदि सोरबाफोर न' लुनो एबा हा बायनो थाखाय लन लानो गोसो दंबा नोंथांमोना बेनिफ्राय लानो हागोन। बेयाव नोंथांमोना 5 लाखसिम मोनगोन। बेयाव नोंथांमोना नुखादों सेंसन 1 टाइम इन्टारेस्ट फ्रि
रिफान्डेबल होदों। नोंथांमोना जुदि बेखौ लानोबा 5 लाखसिम लन मोनगोन। नोंथांमोना बे फैसाखौ होफिननांगोन, नाथाय नोंथांमोना सुद होनांनाय नङा। बे फैसाखौ नोंथाङा 5 लाख लानायाव 5 लाख गथा माने 5 लाख फैसाखौ हैफिननांगोन। नोंथांमोना बेखौ सुद होनांनाय नङा, खनसेल' मोनगोन। नोंथांमोना नेक्स्ट टाइमफ्राव लाबा सुद होनांगोन। नोंथाङा बे 5 लाखखौ हा बायनो थाखाय 2 लाख आरो न' लुनो थाखाय 3 लाख मोनगोन। नोंथाङा 5 लाख मोनगोन। नोंथाङा थाइसेबो सुद होनांनाय नङा। बे फैसाखौ नोंथाङा हैफिननांगोन। 5 लाख लादोंबा नोंथाङा 5 लाखखौनो हैफिननांगोन। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सोमोन्दै रायलायगोन। बेयाव 7 नाम्बार बेनिफिट्सखौ नुदों। नोंथांमोनानो जाय बिथांमोना डिसेबिलिटि माने आथिं आखाइ बायबाय, बिथांमोननि थाखाय स्पेसियेलि पेन्सन दंबावो। बिथांमोननो पार मान्थ बिथांमोननो 2000 सोना होबाय थागोन। बेजों लोगोसे जुदि 61 जाबायबा बिथांमोननो पार मान्थ मोनफ्रोमबो बोसोर कमप्लिट जानायाव 100 थाखा सोनानै होदेरबाय थागोन। दानिया जों नेक्स्ट बेनिफिटनि सोमोन्दै रायलायगोन। बेजों लोगोसे बेयाव नुदों जाय बिथांमोना जेन'बा टिबि बायदि बेमार जानानै डिसेबिलिटि जाबाय, बिथांमोना 3 लाखसिम खनसे वान टाइम 3 लाखसिम होनाय जागोन। बेजों लोगोसे दानिया नेक्स्ट 8 नम्बर बेनिफिटनि सोमोन्दै रायलायगोन। जों लन फर पारचेस अफ टुल्स होदों। जाय बिथांमोना बे लेबार कार्ड एबा कनस्ट्राक्सन वर्काराव रेजिस्ट्रेसन खालामनाय, बिथांमोननो माखासे अस्त्र माने लेबार मावनायाव जाखिनि नांगौ खराद माबा माबि जायखिया बेफोरखौ बायनो थाखाय लेबार वेलफेयारा बिथांनो लन होगोन। लन 20,000सिम लन होनाय जागोन, माने इन्टारेस्ट फ्रि खनसे होनाय जागोन। बिथांमोना 20,000 लादोंबा 20,000ल' हैफिननांगोन। बेयाव सुद होनो नांनाय नङा। बेखौ नोंथाङा नोंथांनि बायदि मुवाफोर बायनो थाखाय होनाय जागोन। बेयाव आरो क्लियारलि होनाय दंखायो नोंथांमोना बेयाव दा बेनिफिसियारि शुड नट हेभ कमप्लिटेड 55 इयार्स। जुदि नोंथाङा 55 इयार्स जाबायबा नोंथाङा बेखौ मोननाय नङा। बिनि सिगां बैसोनिबासो मोनगोन। बेखौ नोंथाङा बे लन लानायखौ नोंथाङा 60 इनस्टलमेन्टनि गेजेरजों होनांगोन। नोंथाङा बे 20,000खौ 60 इनस्टलमेन्टनि गेजेरजों नोंथाङा बे फैसाखौ सुख'फिननांगोन। नोंथाङा बेखौ सुद होनांनाय नङा। नों 20,000 लानायखौ 20,000खौनो होनांगोन। बेजों लोगोसे बे 9 नम्बरनिखौ इम्परटेन्ट नङा, आं बेखौ खोन्थाला, भिडिअ गोलावद्राय जागोन। दानिया 10 नम्बरनि बियो इम्परटेन्ट मेडिकेल एसिस्टेन्ट नुदों। जाय बिथांमोना बायसान्सआव लोमजानानै नोंथाङा हस्पिटालाव थाबाय, अब्ला नोंथांनो सानसेयाव 1,000 रुपिस होबाय थागोन। माने सानबा नोंथांनो 1,000 होबाय थागोन नोंथांनो। जुदि नोंथाङा लोमजाबायनानै, जाय बिथां लेबार कार्ड दं बिथांनिया लोमजाबायनानै नोंथां हस्पिटालाव थायोबा नोंथांनो सानबासिमा 1,000 उनाव 1,000 होबाय थागोन। बेजों लोगोसे उनाव नेक्स्टआव नोंथांनो सानबानि बारा थायोबा नोंथांनो सानसेयाव 200ल' होबाय थागोन। मेक्सिमाम नोंथांनो 20,000सिम होगोन। नोंथाङा बेखौ मिन्थिनानै लानाया मोजां। बेजों लोगोसे नोंथाङा बायसान्सआव माबाफोर बेराम जाबाय एबा हार्ट एटेक एबा केन्सार एबा बाइपास सार्जारि बेफोरबायदि फेलार अफ किडनेप बेफोरबायदि जायोबा नोंथांनो 1.5 लाखसिम नोंथांनो होनाय जागोन। जुदि नोंथाङा बेफोरखौ नायजानोबा केन्सार एबा हार्ट एटेकफोर जादोंबा नोंथाङा बेखौ नायजानोबा नोंथांनो 1.5 लाखसिम होनाय जागोन। बेजों दानिया जों नेक्स्ट बेनिफिटनि सोमोन्दै रायलायगोन। जाय बिथांमोननि लेबार कार्ड एबा कनस्ट्राक्सन वर्कार कार्ड गोनांनि गथ'फोरा जुदि स्कुल फरायोबा नोंथांमोना बेयाव नुखादों जाय लेबार कार्ड गोनांनि गथ'आ क्लास 1निफ्राय 4सिमाव फरायो, बिथांमोननो 2500 स्कलारशिप होनाय जागोन। बेजों लोगोसे जायनि गथ'फोरा क्लास 5निफ्राय 7सिम फरायो, बिथांमोननो 2,750 थाखा स्कलारशिप होनाय जागोन। एभ्रि इयार होगोन। बेजों लोगोसे जायनि गथ'फोरा क्लास 8निफ्राय क्लास 10आव फरायो, बिथांमोननो 4,000 स्कलारशिप होनाय जागोन। आरो बेजों लोगोसे जायनि गथ'फोरा क्लास 11निफ्राय 12 IIT खौ लाफानानै बिथांमोननो 7,000 पार इयार स्कलारशिप होनाय जागोन। जाय बिथांमोना HS फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयार फरायो IIT खौ आरो आर्ट्स कमार्स साइन्स जायखिया नोंथांमोना बेखौ फरायो, नोंथांमोननो 7,000 स्कलारशिप पार इयार होबाय थागोन। बेजों लोगोसे जाय बिथांमोना डिग्रि कर्सबो लायो आरो IIT फरायो, बिथांमोननो एभ्रि इयार मोनफ्रोमबो इयाराव जेनेबा BA BSc BCom बिथांमोनहा फरायो, बिथांमोननो 10,000सिम स्कलारशिप होबाय थागोन। बिथांमोना 10,000 स्कलारशिप मोनबाय थागोन। 2,000 जाय बिथांमोना 2019आव होदोंमोन, बिथांमोननि स्कलारशिपआ अलरेडि हाबबाय। नोंथांमोनहा चेक खालामनानै लानो हासिगोन। एप्रिल मान्थआवनो हाबदों। बेजों लोगोसे जाय बिथांमोना पस्ट ग्रेजुवेट माने मास्टार डिग्रि कर्स फरायगासिनो दं, बिथांमोननो 20,000सिम होनाय जागोन। बेजों लोगोसे बेयावनो जाय बिथांमोना IIT आरो इन्जिनियारिं कर्स एबा मेडिकेल कर्स BEd BSc बायदि BEd TED लादों, बिथांमोना प्रपार गावसिनि डकुमेन्ट्सखौ होबा बिथांमोनाबो स्कलारशिपखौ मोनगोन। बेयाव नोंथांमोना मिन्थिनानै लानाया जोबोर गोनां। दानिया जों 12 नाम्बार बेनिफिट्सनि सोमोन्दै रायलायगोन। बेयाव मेरिट एसिस्टेन्ट नुदों। बेखौ नोंथांमोना जोबोर गोनां, बेखौ मिन्थिनानै लानायाबो। जायनि न'खराव जायनि बिमा बिफानियाव लेबार कार्ड दं एबा कनस्ट्राक्सन वर्काराव रेजिस्ट्रेसन खालामनाय, बिथांमोननि गथ'आ जुदि हाबा जायोबा बिथांमोननि गथ'नि हाबा जानायाव
25,000सिम होगोन। बेखौ खालि होगोन सानै गथ' हाबा जानायावल'। जुदि नोंथांनाव सानै साथाम गथ' दङबा एबा बिथांनि हाबाखौ खालामना होनोबा नोंथाङा मोननाय नङा। खालि सानैसिम हाबा जानायावल' नोंथाङा मोनगोन। नाथाय बेखौ मोननो थाखाय मोनसे कन्डिसन दं। नोंथाङा बे लेबार वेलफेयाराव गैथाराबाबो 5 इयार्स रेजिस्ट्रेसन खालामखानाय जानांगोन। 5 इयार्सनि सिगां माने नोंथाङा बेयाव रेजिस्ट्रेसन खालामनानै 5 इयार्स जानाय जानांगोन। अब्लासो नोंथाङा बेजों बे फैसाखौ मोननो हागोन। बेजों लोगोसे बेखौ इम्परटेन्ट बेबो जाय आइजोआ हाबा जायाखै माने आइजो हाबा जायालासिनो बेयाव रेजिस्ट्रेसन खालामबाय, सिख्ला मानसिया रेजिस्ट्रेसन खालामबाय, बिथाङा गावनि हाबायाव निजा गावनि हाबायाव बिथाङाबो बे 25,000खौ मोनगोन। जाय आइजोआ बेयाव जाय हिनजावा बे लेबार कार्ड दङ 1 इयारसिम जाबाय बिथाङा बेयाव जइन जानाया एबा बे रेजिस्ट्रेसन खालामनाया बे आइजोआबो गावनि निजा हाबायाव 25,000 मोनगोन। दानिया जों नेक्स्ट बेनिफिटनि सोमोन्दै रायलायगोन। फेमिलि पेन्सन बियो बारा इम्परटेन्ट नङा, आं बेखौ खोन्थालायलाया, भिडिअ गोलावद्राय जागोन। दानिया जों नेक्स्ट 14निखौ रायलायगोन। हेल्थ चेकआप जाय बिथांमोना लेबार एसोसिएसन एबा लेबार वेलफेयाराव लेबार कार्ड दं बेयाव रेजिस्ट्रेसन खालामनाय बिथांमोनहा जुदि बोसोरफ्रामबो नोंथाङा लोमजा नोंथांनि देहाया मोजां नं दानं नोंथाङा 5,000 नोंथांनि देहाखौ चेकआप खालामनो थाखाय नोंथाङा बोसोरफ्रामबो नोंथांनो 5,000 होबाय थागोन। नोंथाङा लोमजा बेजों खोथा गैया। नोंथाङा जायखिजाया नोंथांनि देहाखौ नायजानो थाखाय बेखौ नोंथाङा 5,000 मोनबाय थागोन। नोंथाङा फर्म फिलआप खालामनानै लेबार अफिसाव हैनांगौ। बेजों लोगोसे दानिया बियो लास्ट 15 नाम्बार बेनिफिटनि सोमोन्दै रायलायगोन। जाय बिथांमोना बेयाव लेबार कार्ड दं बिथांमोना इन्सुरेन्सबो खालामनानै लानाया जोबोर गोनांथार। जुदि नोंथांमोना बे इन्सुरेन्सखौ खालामनानै लायाखैबा खालामनानै लानो हागोन। बेयाव नोंथांमोना नुखादों प्रधान मन्त्रि जीवन ज्योति बीमा योजना, बेजों लोगोसे प्रधान मन्त्रि सुरक्षा बीमा योजना जाय बिथांमोना बे इन्सुरेन्सखौ खालामनानै लायाखै नोंथांमोना बेखौ बानायनानै ला। नोंथांमोना नुखादों जुदि बायसान्सआव नोंथाङा डेथ जायोब्ला माने नर्माल थैयोबा नोंथांमोना 22 लाखसिम मोनगोन। आरो जुदि नोंथाङा एक्सिडेन्ट जानानै थैयोबा 4 लाखसिम होनाय जागोन। बेजों लोगोसे नोंथाङा जुदि थैयासैबो एबा एक्सिडेन्ट जानानै थैयासै एबा नोंथाङा खावसे डिसेबिलिटि जानानै थाबाय अब्ला नोंथांनो 35,000 होनाय जागोन। बेजों लोगोसे पार्मानेन्टलि नोंथाङा जुदि बेंगुरि जानानै थाबाय अब्ला नोंथांनो 75,000सिम होनाय जागोन। बेजों लोगोसे जायनि गथ'फोरा क्लास 9निफ्राय लानानै क्लास 12सिम IIT एबा IITखौ लाफानानै एबा नोंथाङा क्लास 9, क्लास 10, HS फार्स्ट इयार, सेकेन्ड इयार फरायबाय थायो, बे इन्सुरेन्सखौ खालामबा नोंथांनि गथ'फोरनो पार मान्थ 100 थाखा सोनानै होबाय थागोन। नोंथांमोननो सानै गथ'सिमनो जुदि नोंथाङा सानै गथ' फरायनाय दंबा नोंथाङा बे 100खौ नोंथाङा पार मान्थ बे फैसाखौ नोंथांनि गथ'फोरनि एकाउन्टाव सोनानै होबाय थागोन। जुदि नोंथांमोना बे गोजौआव बुंबोनाय बेनिफिट्सफोरनि सोमोन्दै मोजाङै बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन। आरो लोगोसे नोंथांमोना हागौमानि बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो मोन्थिनानै बे कार्डखौ बानायनानै लायो आरो लोगोसे बिनिफ्राय बेनिफिट्स मोननो हायो। आरो जाय बिथांमोना कनस्ट्राक्सन वर्कार एबा लेबार वेलफेयाराव रेजिस्ट्रेसन खालामनाय बिथांमोननि थाखाय मोनसे ट्रेनिंबो जायो। बिथांमोना बे ट्रेनिं होखांनायनि उनाव बिथांमोननि एकाउन्टाव 16,000 सोनानै होयो। बे ट्रेनिङा जास्ट ओरैनो जेन'बा इटानि साइजआ माबायदि थायो बेफोरबायदि जायखिया बेफोरखौ फोरोंनाय। नोंथाङा बेयाव नोंथांनि जानायफ्रा गासिबो फ्रि। नोंथाङा बेयाव ट्रेनिं लाखांनायनि उनाव नोंथांनो सार्टिफिकेटजों लोगोसे फैसा 16,000 होनाय जागोन। बियो चिरां डिस्ट्रिक्ट आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट बायदि डिस्ट्रिक्टआव दंखायो, नाथाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दासिमबो गैथ'वा। लकडाउननि थाखाय लांनो मोनाखै, दाख्लैनो लांसिगौमोन नाथाय लकडाउननि थाखाय लांथ'नो मोनाखै। जाय बिथांमोना क'क्राझारनि बिथांमोनाबो बेखौ जेब्ला जागोन आं भिडिअ बानायगोन। नोंथांमोनाबो बयबो बे लेबार ट्रेनिङाव नोंथांमोना फैबानो जाबाय आरो नोंथांमोना बे 16,000खौ लांबानो जाबाय। नोंथांमोना बुजियाखै बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहर आरो लोगोसे हागौमानि शेयार खालामनानै हो। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनाखैबा डिसलाइक खालाम। दिनैनि भिडिअ एसेनोसै। नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव बयखौबो लोगो मोनफिनबावगोन। थेंक इउ।